খাওঁ ইয়াত কেলে কি কৰিছে এনে আহিছো আমি ইয়াত আহি এইটো কৰিছে এইটো গোটেই খোলা আছে হে আহিছে না এইবোৰ কি হয় হে এইবোৰ लोगोफोर बयखौबो गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायलायबाय तो लोगोफोर भिडिअखौ नायनायनि सिगां नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै एसेब्लाबो हमनो हाखाबाय जानांगौ भिडिअआ मानि सायाव जागोन तो लोगोफोर बिनि सिगां आं नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय तो सोरबा जुदि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो आरो भिडिअखौ नायनानै जुदि इन्टारेस्ट मोनबायब्ला लाइक आरो कमेन्ट खालाम दाबाव लोगोफोर तो बिदिब्ला बांद्रायखौबो खालामालासिनो भिडिअखौ जागायलांसै बागान गेजेराव स्कुटि लांनानै हमजाहैदों माने स्कुटि लांनानै मा खालामहैदों मा खालामहैया नोंथांमोना भिडिअखौ नायब्लानो बुजिसिगोन आरोना आं बिनि सायाव बांद्राय बुंनो नागिरला तो दिनै गाबोनथ' मिथियानोसै खालि भाइराल सेंग्रा सिख्लाखौथ' बाद हो गथ' गथाय गोनां बिहामजो मोनलायनाय बिजामादै मोनलायनाय बेफोरबायदियासो माने पुरा जसा बारानिफ्राय बारा जालांगासिनो आरो जेसांखिनि नायो दिनै गाबोन भाइराल नुयोब्ला बांसिनानो माने हौवा गारनानै खारनाय हिन्जाव गारनानै खारनाय माने गुबुनजों बेजों माने दोनखारलायनाय मा जाखो मिथिला आरो दा नै बिसोरबो माने बागान गेजेराव बोरै लेनदेन दंमोन बेहाबो न'खर दङ बेहाबो हौवा दङ बेहाबो हिन्जाव दङ माने स्कुटिजों लांनानै बागान गेजेराव मा जाहैखो माने थांनानै हमजाहैबाय आरो ओरैबायदि जानानै तो नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायग्रोदो কামটো কৰে নাগেৰি ধৰ নাগেৰি ধৰ কোন আছে ঘৰত কৰিব লাগে ৰ আৰে কিমান মন আছে কেলা ঘৰত কৰিব লাগে কি পগলা কাম কৰি থাক ক'ত কৰিছে ক'ত আপোনালোকে আমি হাউ হৈ টিং খাওঁ হে টিং খাওঁ ক'ত টিং খাওঁ হে টিং খাওঁ ইয়াত কেলে কি কৰিছে এনে আহিছো আমি ইয়াত আহি এইটো কৰিছে এইটো গোটেই খোলা আছে হে আহিছে না এইবোৰ কি হয় হে এইবোৰ কি হয় পুলিচত দিম এটা পুলিচত দিম ৰখক চাই আহিছোঁ অথনি সেইটাৰপৰা নামি কেনে আমাৰ বগান সেইটো ৰ বুঢ়া চুদা তই ইমান চক মুঠিছে নি দুটাই ৰ নাহিলে থানাত দিম দুটাকে ৰখিব কৈছোঁ দুটাকে থানাত দিম নাহিলে আপোনাৰ এইটো মানুহ নেকি কোন হয় কি নাম মোৰ বন্ধু হয় আপোনাৰ কি নাম এতিয়া ক'লেনো কি হ'ব বলো গগৈ ঠিক আছে ইয়াত বগানৰ মাজত কাম কৰি আছে ন আপোনাৰ নাম মোৰ নাম মাধৱ গগৈ ঘৰ ক'ত পৰ্যগত নহয় আপুনি কেলা এইটো মাইকীটো মানে কেলে কৰিছে বাগানত কি তোৰ কি হয় বল বাগানত লৈ যা স্কুটিত থৈ ফেক্টৰীত লৈ যাম নালাগে ফেক্টৰীত ল'ম তোক কেলে তহঁতক দুটা পেলা ৰংগে হাত ধৰিছো তহঁতক দুটা হ'ব আজি এবাৰ নকওঁ কাম ধৰিছো আমাৰ কাম কেনে কৰ এক নেৰি 10000 টাকা ফাইন লাগিব বড়া সুদা মানুহ কেলা 10000 টাকা ফাইন লাগিব নহলে কেলা দিগদাৰ আছে তই ক নাই ঠিক আছে মই সময় দে দম নাই ঐ ধৰ মাইকেল ধৰ মাইকেল ধৰ মাইকেল ধৰ অমিৰ বাগানে দুইটা হেৰি ধৰলি গা नोंथांमोनाथ' घटनाया मा जालांखो भिडिअनि गेजेरजों नुखाबायानोसै ओरैबायदि डेन्जार्स ना दिनै गाबोन माने सेंग्रा सिख्लाखौथ' बाद हो हाबा जाखांनाय गथ' गथाय गोनां न'खर परियाल गारनानै बिहामजो मोनलायनाय फिसौ मोनलायनाय बिजामादै मोनलायनायफोरासो माने पुरा गरम माने जस जाजोब्बाय आरो सेंग्रा सिख्लाफ्राथ' पात्ताखौनो मोनला लरपय जालाजोब्बाय सेंग्राफ्राथ' माने ओरैबायदि आवमा सोबजानायफोरबायदि जाजोब्बाय खिन्थु बोराय बुरै हाबा जाखानायफोरनि जसखौ नायदो एबार माबायदि जोंनि बर'फोरनिखौथ' दा बुंसै आरो सानफ्रामबो गथ' गारनानै खारनाय हौवा गारनानै खारनायखौ आरो हिन्जाव गारनानै खारनाय गथ' गारनानै खारनायखौ सानफा साफा एखेबारे दिल्ली मसन पुरा माने लिमिट गैयि जालांबाय आरो ओरैबायदि दुनिया तो बे भिडिअखौथ' पुरा माने फेसबुकआवथ' ओरैबायदि भिउस जाखाबाय ओरैबायदि माने नायदों हाजार मानसिफ्रा दा बेखौ दिनै न'खरनि खानदानफोरा न'खरनि परियालफोरा नुयोब्ला मा सानगोन बे बैसो जालायनाय बैसोआबोथ' खम नङा 45 बोसोर जालायनाय 40 बोसोर जालायनाय आदा बैसो थांलायनाय नायदो अब्ला माबायदि जस आरोना दानि जुगनि मानसिफोरखौनो होनांसिगोन आरो माथो तो लोगोफोर नोंथांमोना बिनि सायाव मा सानो कमेन्ट खालामनानै फोरमायदो बे ससे आपडेटखौनो नोंथांमोननो शेयार खालामनो थाखाय भिडिअ खालामनाय जादोंमोन
तो नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै इन्टारेस्ट मोनबायब्ला लाइक खालामनानै गालांदो आरो कमेन्ट खालामदो लोगोफोर तो उननि भिडिअ लोगो मोनसिगोन टाटा बाय बाय